সরকাৰৰ যিবিলাক বিভাগ আছে বিভিন্ন বিভাগ আছে সরকাৰৰ এই বিভাগবিলাকত दिनै मोनसे गोथार सान दिनैनि सानाव सर्वपल्ली राधाकृष्णआ जोनोम मोनदोंमोन आरो बिथांखौ भारतनि सासे शिक्षाविद आरो बिथाङा नैथि राष्ट्रपतिमोन बिथांनि जोनोम सानखौ जों फालिदों आरो बेखौ फालिनायनि गुबै गोनांथियानो जाहैबाय फोरोंगिरिफ्रा जोंनि समाजाव सुबुं धोन जौगानायनि थाखाय खामानि मावो आरो बिथांमोन नङाब्ला दिनैनि जि जों सोदोमस्रि मोननो हादों बेखौ मोननाय नङामोन दा ओंखायनो बे सानाव अन्तत सानसेनि थाखाय जोङो फोरोंगिरिफोरखौ एसे अननांगौ मान होनांगौ आरो बिथांमोननि खामानि मावनायनि सायाव जों एसे जोंनि जि रेसपेक्ट बे रेसपेक्टखौ जोङो होनांगौ दा बेखौ आङो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो दिनै जोङो UPPL दोलो हिसाबै आरो आं बारग' एबसुनि आफादगिरि बा एबसुनि बिबानगिरि हिसाबै थांनाय गोलाव समाव नुबोदों कि भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' खस्थ' खालामबोदों बिथांमोना खुनु सेलारि मोना बेथन मोना नाथाय सानफ्रोमबो फरायसाफोरखौ फोरोङै दिनै बिथांमोना सुबुं धोन खालामबोदों सरकारनियाव गोबां गाबख'बाय बिख'बाय सोमावसारबाय दासिमबो भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै दा ओंखायनो दिनै जोङो बे गोथार सानखौ भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरजों जोङो बेयाव फालिदों आरो बिथांमोननि जेंनाया जाहाथे थाबैनो जोबो बिनि थाखाय जों अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जोङो दिनै सावरायदों कि जेरैखि जाया जोंनि जिखिनि भेन्सार स्कुल दङ बेखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बेखौ आसाम सरकार भारत सरकारनि खाथियाव जोङो नारसिनगोन आरो जोंनि जिखिनि बर' बिजोंनि भेन्सार फरायसालि असमिया मिडियामनि भेन्सार फरायसालि गुबुन गुबुन मिडियामनि भेन्सार फरायसालि BTR गोरोबथायाव जिहेतु मोनसे लिरनाय दंखायो दफा बे हिसाबैनो थाबैनो बियो इमप्लिमेन्ट जानांगौ आरो गासैबो भेन्सार स्कुला कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बिनि थाखायनो जोङो दिनै सावरायदों आरो बे गोथार सानाव आङो गासैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आसामनि भारतनि माने दुनियानि जिखिनि फोरोंगिरिफोर दङ बिथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ दिनै बे गोथार सानाव बावहरो डक्टरेटनि दाबिया गोबाव बोसोर जाबाय प्राय 30-40 बोसोर जाबाय बियो जायाखैमोन दिनै आसाम सरकारा बेखौ बेखेवनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो गोजोननाय मोन्दों आरो बेखौ जायैखायनो दासिमबो BTR गोरोबथायावबो बेखौ मोनसे दफा हिसाबै लाबोनो गोनां जादों मानोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनांगौबा डाइरेक्टरेटआ जोबोद गोनांथार आसामनि जि डाइरेक्टरेट दङ बियो जोंनि बिजोंनि जेंनाफोरखौ गोसो होआ नायख्लेङो बिमा बाथुलनि नोजोरजों नायो बिनिखायनो गुबुन मोनसे डाइरेक्टरेट मोनथारनांगौआ गोनांथारमोन आरो दिनै डाइरेक्टरेटआ जाबाय बियो लासैनो फुल फ्लेजेड महर मोनगोन गोख्रों महर मोनगोन जों बयबो नोजोर होबाय थानांगोन बेखौ जोङो गोनो गोथो एबा जोङो गुबुन लामाजों नायनो नाङा गुबुन नोजोरजों नायनो नाङा एसेबां गोबाव मोनबोबाय गेजेराव होआखैमोन दा होबाय आरो दिनै अफिसियेलि चिफ मिनिस्टारानो इन'ग्रेट खालामनायनि उनाव बिथांमोनाबो बाध्य जासिगोन बेखौ मोगथाङाव मावनांगौ आङो दिनै जोंनि जिबान आसामाव स्कुल्सफोर दङ दिनै काउन्सिल एरियाखौ बाद होनानै बे स्कुल्सफ्रा जाहाथे डाइरेक्टरजों जगाजग खालामो आरो जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना लानो थाखाय नाजायो आरो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय बयबो दावगाबोयो आरो बयबो बर' बिजोङाव फरायनो थाखाय जोंनि मानसिफोरखौ आं खावलायनानै आंनि बिनि सायाव बुंनायखौ फोजोबबाय मट' कमतापुर जि काउन्सिल जाबाय बेजों बिनि सिगाङावनो बर' कसारि काउन्सिला जानांगौमोन नाथाय माखासे राजनिति बेले बेजेनि थाखाय जायाखै बियो दुखुनांथाव बे साननैसोआ फेसबुक टुइटार बायदिसिना नुबाय थादों UBPOनि आफादगिरि मानगोनां बिथां मिनेश्वरनि स्टेटमेन्टबो आङो नुदों बियो जोबोद दुखुनांथाव जादों दा जोंहा जिहेतु जायाखिसै बेखौ जेरैखि जाया जोंनि गुबुन गुबुन जिल्लायाव थांनानै थानाय बर' फिसाफोरनि राजखान्थि समाजखान्थि गासैबो राव थुनलाइ हारिमु जौगानाय गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो थाबैनो बर' कसारि काउन्सिलखौ दाफुंनो थाखाय खौसेयै खामानि मावनांगोन बेवहाय जोंहा गोसो बायनो नाङा बेखौ जोङो नार्भास जानो नाङा आरो बेबो BTR गोरोबथानि जिहेतु मोनसे दफा बियो थाबैनो बेखौ सुफुंनांगोन बिनि थाखाय जों खौसेयैनो जि मावनांगौ मावगोन बेवहाय खुनु जाहाथे रावबो गोसो बाया जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि नांगौ बायदि खामानि मावैयै बर' कसारि काउन्सिला थालांबाय जोंहा 3 मन्त्रि दङमोन बिथांमोना बर' कसारि काउन्सिलखौ खालामनो हायाखिसै ओंखायनो नैबे इलेक्सनाव बिथांमोनखौ गासैखौबो फेजेनजोबनांगौ मोजां सरकार लाबोनांगौ आरो जोंनि हारिनि खामानि मावनांगौ हिसाबै रिप्रेजेन्ट खालामगोन आरो डाइरेक्टलि बेबायदि स्कपखौ जोङो मोनाखै बिनि थाखाय जोङो बिबाय थादोंमोन मोनसे क्लजबो बिदोंमोन जोङो नाथाय बिथांमोना काउन्सिलजों स्टेटजों कन्ट्राडिक्ट जागोन होननानै बेखौ होआखै नाथाय नैबे BTRआ जेब्ला इमप्लिमेन्ट जाजोबगोन अब्ला जोङो बेखौ स्पेसियेलि जोङो जायगा मोननो थाखाय जों दाबो गाराखै जों नाजाबाय थादों
जोङो डाइरेक्ट जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जों गभर्नमेन्टखौ नारसिबाय थादों। नाथाय जोंनि जिल्लाफ्राव जोंनि ओनसोलाव जेरैबायदि स्पर्ट्सआ अर्गेनाइज माने ट्रेनिं जानांगौ माबा जानांगौ बेफोरखौ नांगौ बायदि खालामनो हायाखै। नंखायनो बेवहाय एसे अर्गेनाइज खालामबावनांगोन आरो जोंनि जिखिनि केपासिटि गोनां पटेनसियेल गोनां जोंनि स्पर्ट्सनि एक्टिभिस्टफोर स्पर्ट्सनि जोंनि माबाफोरखौ जोंहा जायफ्रा स्पर्ट्सआव दङ दिनै जोंनि इयुथ्सफोर बिसोरखौ जोङो प्रमोट खालामनो थाखाय सापर्ट खालामनो थाखाय खामानि मावगोन। फालिनायजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला आबसुनि सिङाव जा मोनसे बरायनाय हाबाफारि बा फोरोंगिरि सान फालिनायनि हाबाफारिजों दिनै जोंखौ बरायबाय। बेनि थाखाय आं गिबियावनो गासै मावथि सोद्रोमा बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखरखौ बावहरग्रोबाय। आं बेक्तिगत हिसाबै बुंनो सानो जे आं बेक्तिगत हिसाबै दिनै 20 बोसोर आलारि एमइ स्कुलावहाय माने फेन्सार फोरोंगिरि हिसाबै मावना दंबोयो आरो बे मावनाय समावहा जा नुबाय गभर्नमेन्टआ जाखिना खामानि मावबोबाय जोंनि सायावहा थांनाय 2013 मायथाइयावहा प्रभिन्सियेलाइज खालामनो लाबाय। बे प्रभिन्सियेलाइज खालामनायाव बायदि माने आंखाल होननानै माने फरायसालिफोरखौ दानना गालांबाय। बे एक्सुवेलि खोथाया बिथांमोननि मोनसे प्रि प्लेनआ बेनो जे बिथांमोना बेबायदि फोरोंगिरि माने फरायसालिफोरखौ लायोब्ला बिथांमोननि जिथु साननाय हनाय बेयो हयथ' जाफुंनाय नङा। नाथाय जों बेखौनो बुंनो सानो जोंनि जा गोनांथि दङ डकुमेन्ट्सनि गोनांथि माने नर्म्स होनना बुंदों जायखौ बे नर्म्सफोरा जोंहा आबुंखासै। जों दाबो दिन्थिनो हायो बिथांमोना जुदि जोंनियावहा डाइरेक्ट माने फिजिकेल भेरिफिकेसन खालामनो फैयोब्ला जों दिन्थिदों गोबां सम दिन्थिदों थेवब्लाबो जोंहा जाफुंना फैयाखै। खोथाया जाबाय गोरोबथानि गेजेरजों नोंथांमोननि जिथु माने भेन्सार स्कुल बेखौ जाफुंगोन होननानै जों गोबाङैनो आखा खालामदों बे मोनसेखौ आरो जों बेनिखायनो दिनै सानदों जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि जाफुङोब्लासो जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो नंखायबा बे जाफुंनाय नङा होननानै जोङो साननाय मोनसे फैदों आरोखि। फोरोंगिरिनि सानाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने एबसु अफिसाव फोरोंगिरि सान खुंनाय जादों। बेयावहाय आं भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि हिसाबै दिनै आं जोबोद गोजोनदों। मानो होनबा जोंनि बेयावहाय बिथां प्रमद बर' सारा माने फैनानै जोंखौ माने इयुनाव जोंनि सोलोंथायाव जौगागोन होननानै जोंखौ जोबोर आसा होनायनि थाखाय आंनि फरायसालिया ततलापारा एमइ स्कुल। बेसेबां बोसोर जाखो? बे प्राय 30 बोसोर जाहैबाय गायसननायनिफ्राय। बेनिफ्राय नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बे फरायसालिया सरकारि जागोन होनना सानदोंमोन। आं बेखौ जोबोर माने आसा। आं सानो असम सरकारा जेबो बेयाव माने खामानि मावनाय नंला बायदि मोनहैबाय आं जिथु थगायबाय थादों। हाग्रामा सरकाराथ' जोंनो माने सोलोंथाइनि सोमोन्दै जेबोखौनो माने राहा लायाखै बा लाबोनायखौ नुनो मोनाखै। देबाजानि बर' आं टंला रतनपुर बर' मिडियामाव एमइआव 95निफ्राय खाथिनानै दङ। दिनैसिम बे स्कुला सरकारि जायाखै आरो बेयावहाय 95निफ्राय बेसेबां गोबावजों आरो सहायबावनो जोङो दा माने अबस्था गैयै जालांदों। जों आरो निजायनि जायै लोङै बेसेबां खाथिबावनो गथ' गथाय गारनानै न'खर गारनानै न'खरनि खामानिखौबो गारनो हाया स्कुलावबो थांनो गोनां जायो सम होनानै। बेबायदिनो जोङो देहा दिनै बैसोआबो नेबाय थाया दिनै सान हर बेबायदिनो बैसोआ थांबाय थादों। दिनै सरकारखौ लागोन होननानै भाबिबाय थादोंमोन बिटिसि सरकारखौ लागोन होननानै जोङो बिथां हाग्रामा महिलारिखौ जोङो भाबिदोंमोन जे जोंनि बिथांनि राजत्वनि समावनो बिथांनि रायजो सालायनायनि समावनो जोंनि फरायसालिया जागोन होननानै जों सानदोंमोन। नाथाय जोङो फंसेबो फरायसालिनि इडुकेसननि बेलायाव जेबो बुंनाय खोनानो मोनासै। बिथांखौनो नेबाय थादोंमोन। बेखायनो जों दिनै सोलायनाय नागिरनानै जाहाथे प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे इउपिपिएलआव जिहेतु थांखि लादों फरायसालिनि सोमोन्दै बिथाङानो जोंनि बे फरायसालिनि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि
दुखु दाहा गासैखौबो सहायनो हागोन होननानै आं बिथांखौनो मदद होयो गासै रायजो राजायाबो जाहाथे स्कुलखौ जानांगौ बर' मिडियामखौ जानांगौ जों दिनै थालांबाय थादों LP ME जिबानो जायाखै गथ' गथाया सारखार जालांदों आदां गादां जालांनो हमदों जों फोरोंगिरिफ्राबो आदां गादां जालांनो हमदों जों मा खालामगोन मा राहा मोनगोन मा खालामगोन जोंहा बयगबो गैला बेलेग खामानि मावना जानोबो खेथि मावबाबो खेथि मावनोबो हालिया जालांबाय थादों जोंहा बैसोआ रालांबाय थादों देहाफोरा मोजां नंलिया थैअर मोजां नंलिया जों दा नै रिटायार जानो सम सफैबाय थादों बे साननैसोनि जुदि प्रमद बर' सार बिथाङा जुदि जोंनि गांनाय उखैनायखौ माबाफोर होनो हायोब्ला जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थागोन आरो बिथाङा जाहाथे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय माबाफोर मोनसे खामानि बे फरायसालिखौ लागोन होननानै जोंहा मिजिं